आच्चा सिगांनो निउस रादाबगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे दिनै आङो निउस लानायनि जेनाखि उद्दिस' बे उद्दिस'आ जाहैबाय बै समाव जेलानाखि आङो नागालेण्ड जेलाव हमजादोंमोन। बे हमजानाय समावदि आंहा मोनसे समायसायाव गोग्लैदोंमोन। मानो होनना बुङोबा आङो आंनि बे जेनाखि हा बेखौ बन्दक होनायफोरबादि जादोंमोन। मानो होनना बुङोबा 3 लाखनि। दा बे हिसाबैनो आङो दिनै बेखौनो आङो माने बै जायनाखि बिथाङा लादों, आं बिनिसिम बेखौनो खावलायहरनो नागिरदों। मानो होनना बुङोबा आङो बावैसो सिगां खोनादों, जाय बिथाङा आंनिफ्राय हाखौ बन्दक लादोंमोन, बन्दक लाग्रा बिथाङा दिनै दस्रानो फानलांबाय होननानै आं बे खौरांखौ मोनदों। आरो बे फानदोंना मादों गुबुननो, आं बेखौ दिनैसिम जोंनि न'खरनिफ्राय रावबो मिथियाखै। गुबुननि न' न' जादों होननानै आं मिथिदों। दा बेखौनो आङो खोनानानै खौरां लादोंमोन बा खबर लादोंमोन। अब्ला बिगोमाखौ होनहरो अबेबा कुसुगावनि खोलाहा थांनांगौ, दतमाजों गिदिंनानै ओरै कुसुगाव बारस'ग्रा, बेजों मोनसे गिर्जा न' दङ, बेयाव थायो होननानै। नाथाय कन्टेक्ट गैयालासिनो आङो बेयाव बोरै मोनहैनो, मोनबेसे गिर्जा न' दङ आरो मानसियाबा नामाबा मा, बेयाव आं एसे कनफिउस जादों। दा बेखायनो आङो बिथांखौ आं खावलायहरगोन आरो ना, मानो होनना बुङोबा बिथाङा एसे न'आव फैनानै थाबैनो कमप्रमाइस लाफैलायो बा सिनायथि लाफैलायो, मा सिस्टेम, फानदों ना बन्दकखौनो लाफिनदों बिथाङाबो। दा बेखौसो आं बिथांनिसिम खावलायहरनो होननानै आङो दिनै मिडियायाव ओंखारनाय जादों आरो। नोंथांनि जे हाखौ फार्स्ट लागिरि हिसाबै सोरमोन लानाया? बेखौ लागिरि हिसाबैथ' आङो मानसिखौथ' माबा बिजनिनि जेब्राराम होननानै आङो मिथिगौ आरो। जिहेथु दा जों खौरां बिजोङाव गोबां नुनो मोन्दों, माखासे दैदेनगिरिफोरनि रावाव इउपिपिएल लोगोसे बिपिएफ ज' जानायखौ हास्थायदों। बे बिथिङाव नोंथाङा सासे बारग' इनडिएफबि हिसाबै मा फोरमायनो सानो? आच्चा, बेखौ नोंथाङा सोंबायब्ला आङो बेखौनो माने फोरमायनो सानो। मानो होनना बुङोबा बर' जाथि, बर' हिसाबै जोंहा जोङो गोजोननायखौ, मिलायनायखौ जोङो लुगैयो। आरो मिलायनायजों लोगोसे जोंहा गावजों गाव हिंसा गैयै, अहिंसा गैयै, जेन'बा गावजों गाव गाज्रि मेगनजों बा गाज्रि नोजोरजों जोङो जेन'बा सानलायबाय थायालासिनो ज' जानायनि सायावथ' जोंहाबो गोजोननाय दङ आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो गोजोननाय दङ। अब्लाबो बै समाव आङो बिपिएफआव थाबोनाय समाव आं एसे माने आन्दाज मोनबोदों। मानो होनना बुङोबा जेलानाखि अप'जिसन हिसाबै दिनै जेन'बा सरखारखौ फंसे फंनै सोंखारिनायनि बेलायावहाय जेन'बा बेयाव मोनसे पइन्ट फैदों, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि ट्रफिक लानांला होननानै मोनसे बाथ्राखौ बुंदों। दा बे हिसाबैनो दिनै जेन'बा दिपेन बर', मानाव गेदेर दिपेन बर' सारा दिनै बे जिनिसखौनो खावलायदों। खावलायनायजों लोगोसे दिनै बिपिएफनिफ्राय गुबुन गुबुन अनेक दैदेनगिरिफ्रानो बेखौनो बुंगासिनो दङ, दिनै जोङो ज' जानोसै, नाथाय खाथां जाथारनांगोन होननानै बुंनाय बाथ्राया। दा बेखौ आङो सिन्था खालामनानै मोनदों। आं इन्डिभिजुवेल हिसाबै बुंदों, खिन्थु आं बुंनाय बादिबो दा जाजोबथों। अब्लाबो आंहा बेखौ सन्देह' दङदि बै समाव होननायफोरबादिनो दिनै जेन'बा इउपिपिएलजों ज' जानोसै, बिपिएफजों ज' जानानै गेलेनोसै, सरखारखौ ज' दानोसै होननायनि आन्दोआव माबा मोनसे षड़जन्थ्र दङ नामा, दा बेखौ आङो सिन्था खालामखुमाबाय थादों। दा जेन'बा आंथ' सुंद' मेलेमजों बा थौले गोसोजोंबाबो आङो जे बाथ्राखौ बुंदों बिदि दाजाजोबथों। अब्लाबो आं बेखौ बुंनो सानदों, फोरमायनो सानदों, जायनि फलाव जोंहा बिजेपि जेनेबा मानाव गेदेर जेन'बा सिएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ सिगिहरनायफोरबादि बाथ्राखौ बुंदों नामा ओरै अप'जिसन हिसाबै। दा बायसान्सआव जेन'बा बिसोरसो बिटिसिआव बिसोरसो सरखार दासिगोन, गावसोर गोजा माबासिगोन, जोंहा बेयाव आन्दायसिगोन होननानैहाय दिनै बेखौ सिन्था खालामनानै हयथ' बिसोरखौ सिगिहरनाय बादि जादों नामा, बा माबा मोनसे जोंनि गेजेरावनो इउपिपिएलखौ बा बिपिएफखौ थाबैनो माने हानहरनानै जयै माबा मोनसे सावरायो खोमा होननानै बुंनायफोरबादिबो जादों नामा, आं बेखौ सन्देह' खालामदों आरो। दा बेफोरबादि दाजाथों। जोङो मिलायनायखौ, जोङो खौसेखौ जोङो जेन'बा लुगैयो। गावजों गावनि गेजेराव जोङो बेसेबां नांलाय खमलाय जाबावनो, राजनितिक हिसाबैबो बा जाथि हिसाबैबाबो, हारि हिसाबैबाबो साफ्रोमबो सुबुंफ्रा, साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै बेखौनो हांख्रायदों, जोंनि जेनाखि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जाहाथे गोजोना फैयो, सान्थिया फैयो होननानै दिनै बेखौनो सिन्था खालामनानै रायजो राजाफ्राबो सिन्था खालामनानै दंखायोब्ला जोङो, आंबो दिनै सासे दिनैनि गेजेराव।